फिथा हास'नाय हाबाफारि जासिगोन दा प्रग्रामखौ बांद्राय मिथिया माने ट्राक बरायनांगौ बिदि होनदों आरो ट्राक गोदान फैगोन ना मागोन बेखौ मिथिला जोङो जायखिया ट्राकआव मा बुस्थु दङ मानो बरायनांगौ बमाबो जानो हागौ थांनानै दा जोङो बरायहैनोसै ओमफ्राय ओरै जे मोस्रोम जाथिफोर दंजोबो आरो खोजोमा गोजा बिसोर गासिबो जोलाबायो बिसोरो हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोननिसिम गासैखौबो आंनि दिनैनि गोदान ब्लगाव बरायबाय आरो ओमफ्राय नै दा मा होनो मोसानो ओंखारलायबाय जोंना खामानियानो बेनोसैखा नालाय मोसानाय बेरायनाय माथो होनबावनो आरोना ओमफ्राय जोङो माने बिजनियावहाय मोसानो प्रग्राम दङ आरो माने प्रग्रामखौ बांद्राय मिथिया माने ट्राक बरायनांगौ बिदि होनदों आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ट्राकआव मा दङ बमा दङ ना माबा माबि पार्सेलफोरनि बुस्थु दङ ना मेथाइ दङ ना मानसि गिदिर दङ बेखौ देखायलांबाय थागोन ना ट्राकआनो गोदान मडेल बेखौ खोन्थालांबाय थानोसै आरो ना मा होनो ट्राकजोंबा मानसि गिदिरफोर फैगोन ना मागोन बेबा जायखिजाया जोङो बरायनांगौ ओमफ्राय बरायखांनानैहाय उनाव माने प्रग्रामनि थाखाय मोनसे मोसानांगौनो आरो ओमफ्राय थांसै आं बारा फेट बखिबाय थाला गाइसमोन जोङो दा मोनफैबाय ओमफ्राय प्रग्रामा माला स्टार्ट जागोन बेखौ मिथिया ओमफ्राय गारियाबो फैनानै दंखायो बे स्टेट बेंकनि बे माबायावनो मोखाङावनो दंखायो ओमफ्य दा आं देखायबाय थानोसै बरायनांगौ आरो मा गारि मा खोन्थाबाय थानोसै ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय गारिया मा गारि ट्राक ना अट' ना पिलपिलि ना टट' ना डाम्पार बेखौ खोन्थानोसै आरो आङो ओमफ्राय दा नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना जोबजासिम नाय स्किप खालामनानै नायनाङा नङाबा बे गारिखौ नुनाय नङा नोंसोरो दा जोङो दसे जिरायथ'नोसै आरो ओमफ्राय सोरबा बिदिनो देलायनायनि मानायनि एसे लाहार फाहार साइकेलाबो देखायनोसै जिहेतु जायखिजाया मोनसेसो बुस्थु दंखायो नालाय ना साइकेल जायो ना मा जायो बेखौ देखायजोबगोन आङो ओमफ्रायो जों दा नैबेयावहायसो दङ ओमफ्राय जोङो दायो खनसे प्रेक्टिस खालामखांबाय लोगोफोर ओमफ्रायो थांनोसै फिल्डआवहाय मोसानो ओमफ्रायो नै बिथांमोना दामगिरि नैबे जोंनि गुरुजि ओमफ्राय ओरैजाय माखासे दामग्राफोर ओमफ्राय नैबे जोंनि मेदामजि मेदामा जाबख्रिं दामगोन दिनै गान खननाय गैथ'आ आरो दावस्रि देलायसो मोसागोन नालाय ओमफ्राय ओरैजे मोस्रोम जाथिफोर दंजोबो आरो खोजोमा गोजा बिसोर गासिबो जोलाबायो बिसोरो आयौ मालाय साइसनोसो गारदों जाथिनो बैहाय बिहु दङ नैबेवहाय बागुरुम्बा दङ ओरैजाय राजबंसिफोरनि मोसानाय दङ बरायनाय हाबाफारिया सौफैबाय ओमफ्राय ओरैजाय थाबायलांनोसै मोसा गारियाबो जोंनि उनाव फैबाय थांसिगोन बे गारियाव मा दङ मोनथिगौना लोगोफोर सोर दङ बे गारियाव मदि सार दङ ओमफ्राय बिनि पिकचार दङ आरो गारियाव ओमफ्राय बेखौ बरायनाय जादों आरो ओमफ्राय दा मोसा बरायलांसै ओरै मोसानानै दा गोलाव थाबायबाय जोङो मा होनो थाबायनानैनो मेंगुजोब्बाय आरो जाला ओमफ्राय थाबायनो हाला ओंखाम उखैबाय जा गोलाव थाबायबाय जोङो ओमफ्राय दा नै मोनबाय आरो मोननोसैयानो हाबहैनोसै आरो जोङो ओमफ्रायो दा प्रग्रामखौ खोन्थालांबाय थानोसै ओमफ्राय दसे जिरायनानै मोसानोसै नायनोसै पेकेट लान्च मोनजागोन ना मोनजाया गारिया फैगासिनो बैयो जोंनि उनावहाय আমি সম্বর্ধনা জানাব আমার বিজনি মহকুমার এসডিও সিভিল শ্রীযুত অভিষেক জৈন সারক তেখেতক সম্বর্ধনা জনাইছে बे ट्राकआवथ' बेखौ देखायनोसो फैदों आरो दा खोथाया ओरैबायदि जाबायना माने जोङो मोनायाव फिल्म नायनानैसो फैदोंमोन ओमफ्रायो फुङावनो सिखारनांबायना ओमफ्रायो हमनानै ला मथा मथि जोङो 6:30फ्रावनो देलायनांदों दुगैनानै ओमफ्राय फुङावनो सिखारनानै दुगैनांगौ देलायनांगौ फैनांगौ नालाय एसे
थांजोब्बाय ओमफ्राय मानसिफ्रा थांजोब्बाय सोरबा सोरबा थांजोब्बाय आरोना नै ओमफ्राय मोसाखांबाय जोङो ओमफ्राय प्रग्रामाबो नै जोबनायनि लामायाव दंसै ओमफ्राय दा जोङो थांनोसै नै बेखौ सोरबा फरायनो रोङोब्ला फरायदो आंथ' फरायनो रोङा बर' मिडियाम फरायाबालाय मा लाब जानाय बर' जानानै ओंखायनो आङो बर' मिडियामसो फरायदों आङो एसामिसखौ रायज्लायनोबो रोङा इंलिसखौबो रोङा फरायनोबो रोङा इंलिसखौबो रोङा ओमफ्रायो आङो बड'ल' रोंगौ अनलि वान बड' আমি আরো 5 জন হিতাধিকারী ओमफ्रायो दा लोगोफोर जोङो दा थांसै ओमफ्राय लोगोफोर आङो दा न'आव थांसै आरो लोगोफोर ओमफ्राय न'आव थांनानै ओमफ्राय आङो दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर আহিবলৈ অনুৰোধ জনাইছো बाय बाय